खुंगा जिद'थि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां बान्था आइजो जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। आलादा रायजो बड'लेण्ड नागिरनानै भेरगाव जिल्लानि मुंख्लं जानाय बिथांमोनखौ गोसोखांनायजों भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 7 साननि थाखाय खुंगा जिद'थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां बान्था आइजो जोलुर बादायलायनायखौ भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआर गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर', उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नलियास दैमारि आरो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनहा। बे समाव इएम दावबायसा बर'जों लोगोसे बानजाय आफादनिफ्राय मा फोरमायखो फै जों नायनि। थांनाय गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनायाव उदालगुरि जिल्लानि सोनाबथार थानाय बे भेरगाव आनसलिक एबसुनि सिङावबो गोबां मुंख्लं जादोंमोन। बे मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव आनसलिक एबसु आरो स्पर्ट्स एसोसिएशना बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय खुङो आरो दिनै गिबि जागायजेननाय हाबाफारि आरो देग्लाय 16थि खेब बेखौ दिनै बेखेवना होनाय जाबाय आरो बिनि गेजेरजों आनसलिक एबसु आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा मुंख्लं जोहोलाव बिथांमोननि मुंखौ अराय गोजोरथि लाखिनो थाखाय बिथांमोना नाजादों। बेयो मोनसे मोजां हाबाफारि आरो आङो साबायखर जासिगोन भेरगाव आनसलिक एबसु आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ। मानो होनना बुङोब्ला गोबां जायगायाव मुंख्लंनि मुङाव जोलुर बादायलायनाय खुङो, नाथाय आइजोनि मुङै जोलुर बादायलायनायखौ खुङा बा आइजोफोरनि थाखाय। दा नैबेहाय आइजोफोरनि थाखाय जोलुर बादायलायनायखौ खुंदों। बियो जोंनि आइजोफोरखौ जोलुर गेलेनायाव एबा गेलेनायनि बिथिङाव माने गोसो बोगथाबनो हानाय मोनसे थासारिखौ बिथांमोना लाबोनो हादों। जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। जोङो बिसेसकै बड'लेण्ड ओनसोलाव गंनै जोङो स्पर्ट्स एकाडेमि जों बानायनो नागिरदों। उदालगुरि हिसाबै जोङो भेरगावआवहाय आइजोफोरनि स्पर्ट्स एकाडेमि एबा कचिं सेन्टार बेखौ जों माने बानायनो थाखाय थांखि लादों आरो क'क्राझाराव बयसफोरनि थाखाय गंनै बे कचिं सेन्टारखौ जोङो बानायग्रोनो बेनि थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रानो होन बा हिन्जावसाफ्रानो होन एबा हौवासाफ्रानो होन जोंनि गेलेनायनि बिथिङाव माखासे आइडिया माखासे सोलोंनो गोनां बेखौ बिथांमोना सोलोंना लानो हागोन। जोंनि बड'लेण्ड सरकारा बिटिसिआव थानाय बर्थमाननि मोन 40 समस्थियाव गंफा बिर सिलांनि मुङाव स्टेडियाम बानायनो नागिरदों। आङो भेरगाव समस्थिनिखौ नैबे भेरगाव महकुमानि जे स्टेडियाम बे स्टेडियामावनो बे 5 कोटि रांनि बे मिनि स्टेडियामखौ बानायनो थाखाय थांखि लानाय जादों। भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव देग्लाय 16थि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव आइजोफोरनि जोलुर बादायलायनाया दिनै गिबि सान दिनै बेखेवजेननाय गेम बियो दिनै जागायबाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना 16 बोसोर नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबोगासिनो दङ आरो बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनायनि मेन उद्देश्य बा जाहोनानो जादों जिहेतु जों बयबो बुङो जे हौवाफोरजों लोगोसे हिन्जावसाफ्राबो समान मोनथाय मोननांगौ आरो बेखौनो नोजोर लानानै जोंनि ओनसोलाव बा आइजो माहारिखौ समान मोनथाय होनो थाखाय गेलेनायाव जौगाखांहोनो थाखाय नैबे मोनसे आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो होबोनाय जायो आरो लोगोसे जिहेतु जोङो मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव नैबे मोनसे जोलुर बादायलायनायखौ होनाय जायो। मेन कारना जाबाय जिहेतु बिथांमोना बर' माहारिनि थाखाय गावसोरनि जिउखौ बाउसोमलांबाय आरो बिथांमोनखौ जोङो सिबिनाया बिथांमोननि मुंखौ जों अराय गोजोरै लाखिनाया जों थांना थानाय बयबो बर' सुबुं माहारिनि आरो बे लेखायैनो बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना नैबे मोनसे आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंबोगासिनो दङ। नैबे समाव दिनै जिहेतु बेखेवनाय मोनसे हाबाफारि जानानै थांबाय। जों बोसोरफ्रोमबो जिहेतु आइजोफोरनि बादायलायनायखौ होयो हिसाबै
गोबां रायजो राजानि मददथिखौ जोङो मोनबोगासिनो दङ आरो नैबे समाव जों लुबैबावगोन दिनै जागायजेननायाव जेरैबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगाखां होफैदों आरो फैबाय थानाय नैबे जानो गोनां गेमाव जाहाथे बयबो लोब लोब फैनानै गेलेगिरि बिथांमोनखौ गोसोआव थुलुंगाखां होगोन आरो जों भेरगाव आनसलिक एबसु आरो रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै नैबे मोनसे गेमखौ खुंफुंनानै जों जाफुंदों होननानै बुंनांगोन खारन जोंनि भेरगाव ओनसोलनिफ्रायबो नेशनेल लेभेलाव गेलेनो हानाय गोबां गेलेगिरिखौ नैबे नैबे प्लेग्राउन्डनिफ्रायनो जोङो बरननो हादों होननानै बुंनांगोन देग्लाय नेशनेल माने टीमाव जोंनि भेरगाव ओनसोलनिफ्राय सासे गेलेगिरिया सायख'जादों आरो बिदिनो गोबां नैबे मोनसे प्लेग्राउन्डनिफ्रायनो जोंनि आइजो बिथांमोना गेलेनानै नेशनेल लेभेलाव गोबां माने प्लेयारफ्रा बाहागो लानो हादों जोबोद मोजां नैबे मोनसे गेलेनायखौ रायजो राजाफ्रा अनसायदों गोबाङानो दिनै जोंखौ कपारेट खालामदों आरो बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ मददथि होफैदों आरो गोबां नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो हिसाबै गोबां रायजो राजाया गावसोरनि माने बेसेन गोसा माने थाखा फैसा जोंनो मदद होनानै नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाया जाफुंसार होदों आरो जों बोसोरफ्रोमबो जिहेथु नैबे मोनसे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो आरो बे लेखायैनो दिनै जों जागायजेननाय गेम हिसाबै फ्रियावनो दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानि थाखाय फ्रियावनो दिन्थिफुंनाय जादों नाथाय गाबोननिफ्राय जोङो माने टिकेटनि बेबस्था खालामगोन बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ आइजोफोरखौ गेलेनायाव थुलुंगाखां होनायजों जों बानजाय आफादखौ माने खुंफुंनायाव जाफुंसार खालामनो थाखाय जाहाथे बयबो टिकेटखौ लानानै दिनै बे गेलेनायखौ नायफैगोन बेखौ भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बानजाय आफादनि जानानै खावलायनाय थाबाय नंगौ जिहेथु गोबां समाव गोबां जायगायाव जिहेतु मुंख्लंफोरनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ खुंफुङो आरो बे लेखायैनो बिटिआर सरकारा आरो गोबां जायगायाव एकालेन भाबे सरकारि जितु रां अनसुंथाइ बेखौ माने गोबाङानो मोनफुंनो हादों दिनै जिहेतु जोङो भेरगाव आनसलिक एबसु आरो लोगोसे रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना आलादायै आइजोफोरखौ मोनसे जायगा होनो थाखाय बिथांमोनखौ हौवासाफोरजों समान समान मोनथायखौ मोनहोनो थाखाय जितु आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनाय जायो आरो बेयाव सरकारनिफ्राय जोङो रांखान्थि अनसुंथाइ बा एकालेन भाबे बिटिसि सरकारनिफ्राय मोनफुंनो थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो मोनगोनखौ आसा फारिदों फैबाय थानाय जाहाथे बिथांमोना जोंखौ एकालीन भाबे सरकारि अनसुंथाइ होनानै जाहाथे नैबे फुटबल बादायलायनायखौ जाफुंसारनायाव जाहाथे बिथांमोना मदद होयो बेखौ बिटिसि सरकारनि सेराव आर'ज खालामनाय थाबाय।